सामब्राम हानायबो दंबावोसो नै सातथिनि बेदर एवदों एखे 7था मैगं लगायजोबखानाय आरोना नै मोनहांबायानो आरो संगासिनो आरो दा जाथ'वाखै मोनथ'वाखैनो नै लोगोफोर जोंनिया सातथिनिया सालादा हाखांबायानो नै थाइबें ओरै पियास रेडि खाथारनै गासिबो ओरैजाय बेदर नै ओरैजाय नै गन्थंलाव दंखायो लोंग्राया ओरैजाय जोंहा बे दादि डाक्टार माइनाव नोगोरनि जोंनि सातथिथि जानो नागिरदों जोंहा ओरैजाय गुमै लाइन जिरनानै दंखाजोबो आरो ओरैजाय बे गेदेर हिन्जावफोरनि खाना जानाया आरामखौ जाबाय जोंहा ओइ नोंसोरखौ बावदोंसो ओइ साया फन हरलायनानै जि जाबाय गथ' माखा दंहाय गथ' माखा गारबोजोबदों मेगना मा जाखो मेगना दैमायाव बेसे थब्ल' मेगना मा जानाय मेगना मा हाज्रिखो मानो दैमायाव दुगैयो सातथिथि जानाय खामानिया जाबाय आरोखि ना फोथारावसो हायो आरोखि जाय स्टाइलखा औ बिराद दिनै थारमाने 7 डेसआव गोलैबाय नालाय सातथिथि नामानो सातथिथिखा नालाय बेखौ 7 थारिखआवसो जायो आरोखि जोंना आगोलाव जाया न'आवबो जायो ओमफ्राय गामियैबो जायो आरो दा ओमफ्राय जोंना रायजोफ्रा जादों बेयाव नै गासिबो औ बेदरा रानगासेयावनो गोगोमखा नै बेसे जानो सोर जाबाय था ओरैजाय जानो बाबु बियो मिथिंगा सिनायखाबाय जानांगौ फरायबाय थालिर फस्लाजों होदों नै बरिया गोखा गोखै थालिर फस्ला जोग्लावरि फुंखा थाराय गासिबो दंजोबखाथारो आरो बेयावनो मिक्स गासिबो हिन्जावफोरना बै फारसेथिं जादों ओमफ्राय जोंहा नैबे फारसेथिं सातथिथिनि खाना जानाया रायजोफोर बिदि सिरि सिरियानो मोजां बांद्राय दावरावबा मासो जायो बोरै मोसागोन बेखौलाय खावलाय गोजा गोजा जालायबाय खावलाय गोजा गोजा जालायबाय माइब्रा माथा लगायनाय हालदै संख्रि नांफबनाय माइब्रा माथा सासे मैया सोरनिबा गनाय ससमा मोनदों लामानि मालायफ्राबो मागिनायनि मोननाय दं पुलिसफोरखौ हमथादों बिसोरनिफ्राय मोनदों मालाय गोजा गोजा गानजोबदों गासिबो
लोगोफोर जोंना साथिथिनि खाना जादों आरोना रायजोयैनो जादों जोङो जोंना बेखिनियानो आरोना जाबाय हायो बानायबा एक्सपिरियेन्स गैया बानायनाय बारा नै जाख'नो हायिनि गारनोसै माखासे आं नायबाय थानानै जानो हाया आयै आं गायला मोनो खोबना जानो मालाय थाम्फै दंसोयोबा आरो जों खालामनायसैलाय हनै इसेयाव लरायथारला नामा इसेयाव फायसुलाय खेमेरा मारि जाबाय लोगोफोर साथिथिनि खाना जोंना जा स्टाइलखा आरो साथिथि जानांगौ रुटि बानायनाय एथ' टाइम नाङाथ' जायखौ नुफेराहाय र' मोजां जायाखै दहायनिया आं गायोना नोगोद जाखा प्लास्टिकखौ दाहोथ'लै प्लास्टिक होथ'नाङा मोनामदों प्लास्टिकखौ सावथ'नाङा मोनामदों मोनामसिगोन